Hai लोगोफोर बयखौ बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव दिनै आं मोनसे गोदान ब्लग लाना फैबाय बेबो जोंनि न'आवनो जागोन ब्लगा दसे नोंथांमोना नुगोन ब्लगा मा जागोन नुसिगोन नोंथांमोना दा आं नोंथांमोननो देखायनोसै ब्लगा मा जागोन थौदो गोबाव खालामालासिनो ब्लगखौ नायनाय मा दिनै ब्लगा लेट्स गो दिनै ब्लगा जागोन गय गायनाय नायदो गयखौ जों माने जावखांना लाखाबाय अलरेडि बेखौ जों लांनानै माने जि जायगायाव गायनांगौ बेहाय लांनानै जों गायनोसै आरो जोंना आदा जावखगासिनो गयखौ आरो फारि फारि जावखुनानै जमा खालामखांनायनि उनाव जोङो माने बेखौ जोङो जि जायगायाव गायनांगौ बेहाय लानानै गायनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौ जोङो लासै लासैनो जों लांनानै गायनोसै आरो
गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा la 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 Ang jabai dani jugni Abad mau geram mau kusengera Abad mau geram mau kusengera Ipalai pang sari-sari Sempur mitingga kabadu Bifang laifang sari-sari Joंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा अलसिया जाबोला उनाव बुजिगोन बैसो जाबोलासो खाफाल हमनांगोन आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा Angbo जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि-सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि-सारि जोंनि गोसोआ गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा बयबो आबादथिलिया बयबो
आबादथिलियाव गोदान मुगानि जों आबादारि गोदान मुगानि जों आबादारि अलसिया जाबोला रसा नांगोन अलसिया जाबोला रसा नांगोन समादि जोंखौ नेवसिलांगोन नोजिया जागोन रांखान्थि अरायनि नोजिया जागोन रांखान्थि अरायनि गोदान मुगानि जों आबादारि लोगोफोर दा गायखांबाय गयखौ दा गायखांबाय जोंनि गायखांबाय माने टटेल 85 गायनाय जाबाय गायनाय जाबाय 85 माने 100 बिगिनाव गायबाय आरो दा मारै जायो खालामो मोजां जागोन होननानै आसा खालामो नायनोसै मा जायो उनाव आरो बेलेग भिडिअ'सो फैगोन जोबबाय नोंथांमोना जुदि बे आंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो गामि मानसिलाय न'खरनि गामिनि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलियाव